खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2023 बृहस्पतिबार खालि सानथिनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन आरो अनलायनाया बांनो हागौ जेरावबो जाफुंसारगोन मावनो लानाय खामानिखौ थिसमनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बयबो आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां जायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ बिमा बिफानिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जोबोर रमान्टिकबो जानो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ प दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बयजोंबो अनसायजागोन गुबुनजों बाख्नाय जानो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोबां बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थिसमनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोबां बिथिङावनो जाफुंसारगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोर नांनोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन गोसोआव दिनै नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो बाख्नाय जानो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा बहानिफ्रायबा मोजां खौरांबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बयबो आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ न'खराव अननाया बांगोन
सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङै थागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। अब्लाबो नाथाय गोसोआव नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन आरो गियाननि आंखाल जानो हागौ। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांनो हागौ। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनांखौ मोननोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बयनिफ्रायबो थोजासे हेफाजाब मोननो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन। गोसोआव पजिटिभ साननायबो फैनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो आयाबो बांगोन। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बयजोंबो मोजां सोमोन्दो थागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहायाबो दिनै मोजाङै थागोन न'खराव अननाया बांनो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोजोन आरो गाहाम थासारिखौ मोननो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गोबां जेंनाखौ सुस्रांनो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा पजिटिभ साननो रोंगोन गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हानाय गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो फरायसाफ्राबो दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।